माने गिबि मंख्लं दिनैनि माने 14 सेप्टेम्बर दा बेवहाय नोंथांनि फंबाय बि बांबुरगोराया माने मंख्लं जादों। दिनैनि सानाव नोंथाङा मा बुङो? गिबियावनो आं इनेलखौ साबायखर बावग्रोबाय। लोगोसे नोंथांनि जितु कुइसन बे कुइसननि सायाव आं बेखौनो गुसुङै बुंनो लुगैदों जे दिनैहाय एनडिएफबिखौ दिनै जों मानो दादोंमोन आरो बे एनडिएफबिखौ दानायाव दिनै फंबाय बांबुरगोराया बोरै जड़ित जाखो आरो 1988 मायथाइनि 14 सेप्टेम्बराव मानो जिउ बावनो हाखो बिनि सायाव आं गुसुङै बिजिरग्रोनो नागिरदों। जे गिबियावनो एनडिएफबिखौ दानायनि सिगां एनडिएफबिनि साफ्रोमबो मावथिफ्रा बर' हारिनि गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानाय बर'फोरनि जितु हालोद बे हालोदखौ स्टाडि खालामग्रोनाय जादोंमोन। जेरैहाय त्रिपुरीनि ककबरक बे ओनसोलाव थानाय जेसेबां त्रिपुरी ककबरकफोर बै समाव बिथांमोनानो राजा खुंदोंमोन, रायजो खुंदोंमोन। नाथाय मोनसे समावहाय बाव बर'फ्रा आउट नाम्बार जानानै बै जायगानि बेंगलिफ्रा माने गावसोर 80% जाहैदों आरो लोगोसे बिथांमोना जोंनि बर'फोरखौ बे जायगायाव ककबरक होनना बुङो। ककबरकफोरखौ जेरैहाय अत्याचार खालामनानै बिसोरो सेरखाय बेरखाय खालामनानै आउट नाम्बार खालामनानै गावसोरो मेजरिटि जाहैदों। थिग बेबायदिनो जोंनि नागालेण्डआवनो होन, नागालेण्डनि जितु बर'फोर बे जायगायाव गोबां बोसोर बर'फ्रा रायजो खुंदोंमोनब्लाबो मोनसे समावहाय बेवहाय बर' हिसाबै रावबो थांनानै थानो हायाखै। माने गुबुन हारिफोर बायदि मेस कसारि नाम लालायनानै सारि गाननाय कालसार गैयै बेबादि मोनसे थांनानै दंहैयोमोन। आरो नेपालनि बर'खौबो जों सिन्था खालामदों बै समावहाय। नेपालाव मोनसे समावहाय रायजो खुंदोंमोन बर'आनो साउथ नेपालावहाय। बे जायगानि माबाखौ बर'फोरखौ मेचे होनना बुङो। दा बाहाय गासिबो नेपालनि जेसेबां बर'फोर बाव मेसेफ्रा जोंनि बर' हारिनि मेसेफ्रा नेपालि ड्रेस गाननानै नेपालि राव रायनानै गावसोरखौनो थांनानै थानो गोनां जाहैदों। बिदिनो जोंनि आसामावबो सनवाल कसारिखौनो होन बा सरनिया कसारिखौनो होन आरो गुबुन गुबुन मरान मटक बेफोर जोंनि फोलेरनि मानसिमोन। मोनसे समावहाय जोङो बेफोर बर'नि हारिमोनब्लाबो गुबुन हारिजों गाग्लोबजानानै गावसिनि राव हारिमु गासैबो फोजोबनानै लानो गोनां जादों। दा बेफोरखौ जोङो गासिबो थन्न थन्न रिजायनानै जोंनि जि एसे बर' रायज्लायग्रा मानसिफोर दङ बिसोरखौनो जोङो बोरै बुथुमनानै जोङो मोनसे गोख्रों मोनसे गोख्रों बर' हारि दानो जों बोरै हाहैगोन बेखौ जोङो सिन्था धारा खालामनानै बे एनडिएफबिखौ दानाय जादोंमोन। बै समावहाय अबयसे बिएसएफ होनना बुङोमोन, बर' सिकिउरिटि फर्स। बर' सिकिउरिटि फर्सखौ जोङो 1986 नि 3 अक्ट'बराव जों गायसनदोंमोन। बे गायसननायनि उनावहाय दिनैहाय जोङो गोबाव सम एनडिएफबिनि आरो बिएसएफनि जानानै जोङो 93 सिमहालागै बिएसएफ हिसाबै नांबोदों आरो 93 नि उनावहाय जोङो एनडिएफबि नाम लानानै जोङो बर' हारिनि थाखाय जों नांबोदों। आरो बे समाव बांबुरगोराया 1986 मायथाइयाव एनडिएफबिनि फाउन्डेसन डे खालि बिथाङा कामान्डार इन चिफ हिसाबै बिथाङा बिबान मोनदोंमोन। आरो कामान्डार इन चिफ मोननानै बिथाङा जेसेबां हायो बै समावहाय बर' हारिनि थाखाय नांबोदोंमोन। नांनानैहाय 2 बोसोरनि उनाव अर्थात 1988 मायथाइयाव दिनैनि बे 14 सेप्टेम्बरावनो बाहाय गोबां माने गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा बे बांबुरगोरामोनहा बेयाव थांनायनि कारना बे नङामोन जे सोरबा गुबुन हान्जाखौ बुथारहैनाय बा माबाहैनाय बेबायदि नङामोन। मोनसे गुड उइल मिशन लानानैसो बांबुरगोरानि जितु हान्जा बे बांबुरगोरानि हान्जा रौताथिं थांदोंमोन। नाथाय बिथांमोना बै समावहाय एबसु भलुन्टियार्स फर्स बेबायदि हिसाबै सेपारेट स्टेटनि थाखाय बिथांमोना गोख्रों भाबै आन्दलन खालामबाय थादोंमोन, संग्राम खालामदोंमोन। किन्तु बे समाव बिथांमोना गावसोरखौ माबा मोनसे खालामहैनो हागौ ओरै होननानै बांबुरमोना गावसोरनि मोनसे गुड उइल मिशनाव थांनायखौ बिथांमोना सिखाव डकायत होननानै बै समावहाय हमनानै
धुपगुरि बरिगाव धुपगुरि होननाय LP स्कुलावहाय ज' 17 जन जोंनि NDP आरो माखासे सिम्पाथाइजारफोरखौ लानानै गासै 17 जन बिथांमोनखौ खाजोबनानै बे धुपगुरि बरिगाव LP स्कुलावहाय टर्चार होनानै बांबुरगोराया बेयाव जिउ जोबनो गोनां जादों आरो माखासे भाग्य मथे इसोरनि अननायाव बिथांमोना थैयाखिसै। नाथाय आंनि साननाया बे जे बिथाङा बांबुरगोराया जिउ जोबदोंब्लाबो जिउ थांदोंब्लाबो जोङो मुंख्लं फेमिलि हिसाबै जेबो दुखु मोनाखै। मानोना बिथाङा जे बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर मिशन लानानै BSF नि गेजेरजों बा NDP नि गेजेरजों बर' हारिखौ सिबिनो ओंखारदों बा जिउ बाउनो हादों। बे आरो लोगोसे बिथांनि मुंख्लं जानायाव जोंनि दुलाराय NDP नि मावथिफ्रा जे मुंख्लं होननानै डिक्लेरेसन होदों, बे डिक्लेरेसन होनायनि सायाव आंहा जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेवहाय हारिखौ अननायाव जड़ित थाफानाय हिसाबै बिथांनि जिउ बाउनायाव आङो खुनु दुखु मोननाय फैयाखै। दिनैनि सानाव जिथुनि नोंथांनि फंबाय बि बांबुरगोराया माने मुंख्लं जादों, दा नैबे मुंख्लं सानावहाय माने बर' हारिनिसिम नोंथाङा दिनै मा मेसेज होनो थांगोन? माने दिनैहाय NDPआ 34 years संग्राम खालामनानै दिनै बे परिबेसाव सफैबाय। दाख्लै जोङो बयबो मिथिगौ जे 2020 सननि 27 जानुवारियावहाय भारत सरकार, एबसु, NDP मोनब्रै गावस्रानाय लोगोसे UPPO आरो हम मिनिस्ट्रिनि प्रेजेन्सआवहाय मोनसे बर'नि गोजोन पिस एग्रिमेन्ट जानानै थांदों। बे पिस एग्रिमेन्टखौ जोङो बर' हिसाबै हास्थायाखैमोन। मानोना दिनैहाय जोङो सभरेनिटिनि थाखाय जों स्टार्ट खालामदोंमोन जोंनि दावहाखौ NDPआ। बिनि उनावहाय जोङो सिजफायारनि गेजेरजों सावराय जेरैहाय प्रेक्टिकेलि जों मोनसे नलेज मोनबाय जे भारत सरकारा सभरेनिटिखौ लानानै सावराया। आरो बिनि उनावहाय मोनसे समावहाय जों सेपारेट स्टेट बिदोंमोन। बे सेपारेट स्टेटखौबो दिनैहाय भारत सरकारा गनायोहाय। थांनाय जिथु सुक्ति जिथु पिस एग्रिमेन्ट, बे पिस एग्रिमेन्टखौ जादों। आरो बे पिस एग्रिमेन्टआवहाय दिनैहाय जेरैबायदि जानांगौमोन, जेरैबायदि क्ल'जफोर होदों पिस एग्रिमेन्टआवहाय, बे पिस एग्रिमेन्टआव होनाय क्ल'जफोरखौ जोङो बिजिरनानै नायदों। बिजिरनानै नायनायाव जोङो खुनु बर' हारिखौ रैखाथि होनायाव बेबायदि मोनसे क्ल'ज बेबायदि नुवाखै। बरंस अलरेडि एमेन्डेड BTC मोनखानाय हाग्रामा मोननि दैदेननायाव BLT नि दैदेननायाव जिथु BTC सुक्ति जादोंमोन 2003 आवहाय, बे एमेन्डेड BTCआनो दा जिथु BTR बिनिख्रुइ मर पावारफुलसिनमोन। दा बे बुस्थुखौ नायोब्ला जोङो दानि BTRखौ रिभिउ खालामफिननायनि प्रयजन दङ। मानोना बेखौ जोङो गनायनांगौब्ला थाखानाय BTCनिफ्राय जोङो अनेक गामिखौ मोनसेनि उनाव मोनसे जोङो कर्तन खालामहैनो बायद' जाहैगोन। मानोना प्रमद बर'मोनहा बे कर्तन खालामनायखौनो एग्रिमेन्ट हिसाबै खालामनानै गारबोदों। बेनिखायनो जों बेखौ रिभिउ खालामनांगौ होननानै प्रयजन खालामदों, प्रयजन सानदों। आरो जोङो NDP हिसाबैबाबो, प्राक्तन NDP हिसाबैब्लाबो जोङो बेखौ जोंनि गेजेराव सावरायनाय जादों, डिसिसन लादों। जोङो बे बारावहाय जोङो मोनसे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों मोनसे गभर्नमेन्ट दानानै जोङो बेफोर गासैखौबो बर' हारिनि थाखाय रैखाथि होनांगौनि सार्थआवहाय रिभिउ खालामनानै मोनसे गोजोर, मोनसे मोजां गावनि बर'फोरनि राव हारिमु थामोनथा बेफोरखौ नोजोर होनानै मोनसे जोङो गोख्रों माबा मोनसे सावरायनायनि गेजेरजों रिभिउ खालामनांगौ मानि बाहाय जोंहा जेबो निरापत्ता गैया होननानै आं सानो। नोंथाङा जिथुनिखि NDP नि मुंख्लंफोरनि जिथुनि बि बांबुरगोरानि माने गिबि मोनसे गोजौ मानदआव थानाय माने बिदा हिसाबै नोंथाङा जिथुनि BTR रेकर्ड जालांबाय, बेखौ नोंथाङा माने
गनायना लानो हादों हायाखै मा बुङो नोंथां? आङो गोलावै बुंनो थाङोब्लाथ' जेनेबा गनायनो हायै बायदि, खारन बाहाय बर' हारिनि बा ट्राइबेलफोरनि मोनसे निरापत्ता गैया। आं बुंखांबाय दहायनो जे बे बिटिसिआ जिथु पावारफुल दंमोन बेखौ जों दिनैहाय कर्तन खालामनानै मोनसेनि उनाव मोनसे गुबुन गामिफोरखौ जोङो फोजोबनानै लानायनि बाहेरै जेबो गैया। आरो मोनसे समावहाय बेबायदि थाङोब्ला बिटिसिआबो फिसा मोनसे मेपआव सहैनानै जोंनि थासारिया गाज्रि जाहैगोन होननानै आं सानो।